अफाय थांनो नागिरदो दाउलिगुरि बेवाइ गोदान लायनो नोंहा मा जायो बिहामजो लायनाय बिहामजो लाय हौवा गोदाना नैबेनो बिबोनाङा नैबेनो मानो खारखो नोङा मा नोंहाथ' सेंग्रानिफ्राय रिटायार जासिगोन मानो खारगोन जों हौवा गोदाना ओइ र' लाबोबाय जों बेवाइखौ लांगासिनो गसाइ गामियाव बेवाइ गोदान किउटिथार आंना फंबायनि गोदाना दाय देखायबावगोन र' आरोबाव सहैयोब्ला गारिया लाइन थांगासिनो